हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बेखौ नोंथांमोना थाम्बनेइलाव नुबाय जानो हागौ जे बड' मेजरनि सायाव नट्स होनाय दा बे बड' मेजरनि सोंनाय नट्सफोरनि होनाया थाबैनो सोलिबोबाय थागासिनो दङ बेनिफ्राय आरो नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों नैबेवहाय मोननै सोंथिनि सायाव फिननाय होनो नागिरनाय दा बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जे गोदान बर' रमान्टिक खन्थाइगिरिफोरनि सिनायथि दा बे मोनसे जागोन दा बे गोदान बर' रमान्टिक खन्थाइगिरिफोरा सोर आथिखालाव रमान्टिक लिरगिरिफोरा सोर बिसोरनि खन्थाइफोरा माबादि थाखोनि जादों खन्थाइया बेखौ सुंद'यै बिजिरनानै होनाय दा बेदिनो लिरखानांगौखा आरो बेयो 15 नाम्बार बा 10 नाम्बारसोनि जाखायो बेनिफ्राय बेखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दं बेखौ थांनानै डाउनलड खालामनो हागोन गासै पेज मोनब्रै मोनबा दङ बेनो बेनिफ्राय आरोबाव नोंथांमोननि थाखाय मोनसे आरोबाव गोदान कुइसन बेयावनो एखे सोफादेरनाय जाबावदों बे जाहैबाय नोंथांमोना नुबाय आथिखाल गोदान बर' खन्थाइगिरिफोरनि सानस्रि आरो मोन्दांथिनि बागै लिरनाय दा बेबो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार मोननैबो रमान्टिक खन्थाइगिरिनि जानायलाय मोननैजों मोनसे भिडिअआवनो होनाय जादों मोननैजों डाउनलड खालामना लानो हागोन बे मा होनदों मोनसेया आथिखाल गोदान बर' खन्थाइगिरिफोरनि सानस्रि होनदों माने गोदान बर' खन्थाइगिरिफोरनियाव सानदांथिया मा जानानै दङ खन्थाइनि गेजेरजों माबोरै बेरखांदों दा बेखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन बेवहाय गासै गोदान मुगा होननानै बुंनाय लोगो 1952 निफ्राय लायो जिहेतु बेनिफ्राय लानाय जादों नोंथांमोना नाय बेनिफ्राय सोर बर' खन्थाइगिरिफोरा गोदान मुगायाव हाबफानानै दङ आरो मा खन्थाइ लिरनानै माबायदि सानस्रि माबायदि बिथांमोननि रमान्टिक सानस्रिया बेरखांदों बेखौ नोंथांमोननो होनाय जादों बेयावबो गासै 8थासो पेज दङ दा बेखौबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै ला गासिबो बेनोजोब बेनिफ्राय मोननैबो नोंथांमोननि थाखाय गोनां जागोन आरो गोनां नङाबा नोंथांमोनहा बेखौ शेयार खालामनानै हो गुबुनफोरा मोनहैनायनि थाखाय सिगांनि एबा गुबुन कुइसननि थाखाय नोंथांमोना एन्सार नागिरदोंबा डिसक्रिपसनाव लिंक दङ प्लेलिस्टनि बड' मेजर होननाय बेयाव हाबनानै नाय नङाबा चेनेलाव थुनानै प्लेलिस्ट हिसाबै नायलांबाय थाबा गुबुन गासैबो नोंथांनि गोनांनि थाखाय नुनो मोननाय जागोन क्लास 6 to 8 6, 7, 8, 9, 10 बेफोरनिबो गुबुन नट्सफोर मोननो हानाय दङ नोंथांमोना डिसक्रिपसनाव चेक खालाम दा अब्ला बेखिनिमोन एसेनोसै लोगोफोर